Before 1994 बुहुमनि मादाव निउक्लियार सोमोन्दोआवहाय उक्रेना थामथियाव दङमोन। दिनै बे परमाणु बमाया निउक्लियार बमफोरखौहाय उक्रेना फोजोबनानै लादों। उक्रेनखौ गिदिर वेस्टार्न कान्ट्रिज जेरै ग्रेट ब्रिटेन, रासिया, इउनाइटेड स्टेट्स हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे इसोरनि अननायाव मोजां दं आसा खालामो। दिनैनि भिडिअआव आङो मोनसे खोथा लाबोनो नागिरदों। एक्चुअली उक्रेनाव दिनै मानो परमाणु बमा निउक्लियार बम गैया बेनि बागै आं फंनैसो नोंथांमोननि खाथियाव खोथा शेयार खालामनो नागिरदों। स' गाइसमोन भिडिअखौ स्किप खालामनानै जोबजासिम नायलांदो। बाथ्राया जाहैबाय गाइसमोन, इयार 1994 नि सिगाङावहाय उक्रेना दावहायाथ' बिराद गोख्रैनिफ्राय गोख्रों थांगासिनो दं। बिफर 1994 बुहुमनि मादाव निउक्लियार सोमोन्दोआवहाय उक्रेना थामथियाव दङमोन। दिनै बे परमाणु बमाया बहा थांजोबखो? जे जों मोनथिनायावहाय जे उक्रेना बे परमाणु बमाखौ 1994 आवहाय मोनसे बुदापेस्ट मेम'रेन्डाम होननाय ट्रिटि साइन खालामदोंमोन। बे साइननि गेजेरजों गासिबो निउक्लियार बमफोरखौहाय उक्रेना फोजोबनानै लादोंमोन। आरो बेनि अनगायै इसके बदले में उक्रेनखौ गिदिर वेस्टार्न कान्ट्रिज जेरै ग्रेट ब्रिटेन, रासिया, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकाया रैखा खालामनायनि खोथा होदोंमोन। दिनै नुनो मोनबाय रासियायानो जा खोथा होदों बेनि एगेन्स्टआव खारनायखौ। आरो मोनसे खोथाखौ रासियाया बुंबावबाय जे जायफोर नाट'आनो जा बा आमेरिकायानो जा जायफोर उक्रेननि सायाव मदद खालामगोन बिथांमोनखौनो बा बिथांमोननि सायावहाय रासियानि नोजोरा गोलैहैगोन होननानै बुंदों। रासियाया बेनि थाखाय बिराद गिदिर माबा मोनसे भुगिनांगोन होननानै गासिखौबो दम होनानै दोननाय जादों। स' बेजों लोगोसे इन्डियानि खोथाखौ इन्डियानि थाखाय एक्सट्रा आङो मालाबा अंक'आ मिलायोब्ला आपडेट्स लाबोगोन। इन्डियायाहाय मोनसे समाव जेब्ला आइस'लेटद्राय होनजालामोन, 25थासो हादरा लोगो नांनानै निउक्लियार बमनि सायाव टेस्ट खालाममोना होननानै जेब्ला माखासे बुहुमनि कान्ट्रिसफ्रा लोगो नांनानै बुंदोंमोन बा इन्डियाखौ मोनसे आलादा खालामनांगौ होननानै बुंदोंमोन, बे समाव एकमात्र रासियाल' मोनसे समाव मदद होदोंमोन। बेखौ जों उननि समाव आङो आपडेट्स लाबोनो नाजागोन नोंथांमोननि मदद आरो थुलुंगानाय मोनोबा। स' भिडिअ'आ एसेखिनियानोसै। आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों हाबा जाहैनो, आयंमोननावसो दंफैयो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। हाबायाव थांसै गाइसमोन। अके बाय बाय।